खुलुमबाय लोगोफोर, नोंथां बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायनाय आरो सिबिनायखौ नोंथां बयनोबो जासिहरनाय जाबावबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनैहाय सानदों आरोना, माने आङो जाखां लोंखां आरामनो मोसौ दोस्लायनो फैदों आरोना। नै नोंथांमोन नायनानै लादो नै, बियो ओरै हाग्रा आरोना, आं हाग्रायाव ओरै मोसौ दोस्लायफैदों आरोना। ओमफ्राय मोसौ दोस्लायनायावहाय आङो फैयै फैयै नैबे जायगायाव एसे थान्दा ना बे जायगायावहाय, ओमफ्राय आङो इउटुबावहाय भिडिअ नायलाबायदोंमोन आरोना। नायलाबायनायावनो आङो मोनसे भिडिअखौ नुसनबाय, बिमानै आरो बिबोनां लाना खारलायनाय आरोना। सानैहाबो फिसा गोनांखानो सानैहाबो। थ' आंहा बेवहाय जेबो बुंनांगौनि खोथा गैया, नोंथांमोना बे भिडिअखौल' नायलांदो। आरो नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट खालामहरनो एबा लाइक खालामनो। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव बावैसो गोदानब्ला साबसक्राइब खालामना होलांनो दाबाव। थ' नायलांदो रायजोफोर। अब्ला नों मानोथो लेभेल देखायबाय थादों? नोंखौ जों गुवाहाटिनिफ्राय मानो नोंखौ गुवाहाटिनिफ्राय मानो नागिरना फैनांखो जोङो? गुवाहाटिनिफ्राय जों मानो नागिरना फैनांखो? मानो गुवाहाटिनिफ्राय जों मानो जाया लोङा उन्दुनो मोनालासिनो मानो नोंसोरखौ नागिरना फैनांखो जोङो? जोंनो उन्दुनाय गैया, जानाय लोंनाय गैया, जों मानो होदावरि होसावरि नागिरना फैनांगोन नोंसोरखौ? बुसि मा कारनाव नोंसिनि नाटक नायनो फैदों जों बेवहाय ना? फिसा खोथा खोन्था, नों बेखौ गारनो हागोन ना हाया? हाया नों बेखौ गारनो हागोन ना हाया? नों बेखौ गारनो हागोन ना हाया? हायो, गिबियावनो थानो हायो। बेनो जाबाय, नों बेखौ गारनो हागोन ना हाया? हायो आं। नों गारनो हाया? नों गारनो हाया? नोंनि हौवाया, बे नोंनि हौवालायनो बे माथो नोंखौ गारनो हायो होनबाय? नोंसोर सानैजों मा जालायो? नों बेखौ मा जायो? हानाय जायो। बिमानै? नोंनि बिमानै जायो। आरो नों बेखौ मा जायो? नों बेखौ मा जायो? बिजानै। रायजो राजा नोंथांमोन, नै बियो बेखौ बिमानै जायो आरो नों बेखौ बिजानै जायो ना? नोंसोर सानैजों दोनखारलायदों दा? नोंसोर मारैथो हमजाखो? हमजानाय जाहैबाय फार्स्ट टाइमाव जोङो बे मुलि लानानै फैदों गसाइगाव। काजलगाव जोङो बेयाव बास स्टेन्डनि ओरै खोला माने नोंसिनि अरिजिनेल जायगाया मा नाम? बिजनि फानबारि। बिजनि फानबारि। नोंनियालाय मा नाम? दिनाजपुर फानबारि। नोंनिया जायगानि नामा? बिजनि फानबारियाव हाबा जादों। बिजनि फानबारियावहाय। औ, ओमफ्रायसो नोङो दा बेखौ दोनखारदोंना दोनखारबोआखैमोन? जोङो दोनखारलायाखैमोन फार्स्टआवहाय। जोङो नोंनिया हौवा दंखाना गैखायामोन? दङ। नोंनिया हिनजाव दंना गैयामोन? नोंनिया गथ' दंना गैया? नोंना हौवा दंना गैया? दङ। नों हौवाखौ गारना बेजों मानो फैखो? बोराया होखारबाय नालाय, ओमफ्राय आं आइमोननि न'आव थांदोंमोन। नों बेखौ मानो लाखो? नों बेखौ मानो लाखो? नोंहा हिनजाव दंखाना गैखायामोन? दङ, जोङो मुलि लानो थांनाया जोंखौ बानसावनोसो दोनखारदों होननानै। साननै खिनि आलासिना बिसिनि बिमानाव नायनो थांदों नालाय। बे नायनो थांनायाव जोंखौ बानसावदों आरोना, दोनखारदो होननानै। ओमफ्राय जों बुंबाय आङो बिजनि फानबारिनि मानसिया दायो नोंसोर बहा हमजाखो आंजों? थिनालि मा गामि? मा डिस्ट्रिक्ट बियो? क'क्राझार डिस्ट्रिक्ट। थिनालियाव हमजाबाय नोंसोरो। सोरजों हमजाखो? जेबो नङा, वाइबो नङा, जेबो नङा। एजे आं इउटुबार दै, माने नोंनि न'खरनिफ्राय कमप्लेन थांनायखाय जोङो दिनै नोंखौ बेखिनिसिम रिकभार खालामनांगौ बाध्य जाबाय। मानो नोंखौ फानबारिनिफ्राय नोङो थिनालियाव खारखोमानानै थाफैदोंमोन, जोङो नोंखौ मा खालामखो? नागिर नोंखौ हमफैनो हाबाय। नङा नामा? दायो नोङो मा नोंनि हिनजाव गिबिजों थागोन ना नोङो नैबेजों नोंनि मा होनो बेखौ आनैजों थागोन नोंलाय? नोंथ' बेखौ आनैसो जायो नङा होमबा? आनै ना? बिनि फिसायाबो खनथाम हाबा जाबायना, बियो लास्टनि गथ'खौ खिथा आरो 4 नाम्बार। दा नोङो हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन? गासिबो बैखौबो नांगोन ना। ओमफ्राय आं दा बियो जुदि बिनियाव खोथाखौ बुंबा एसे मोजां जागोन, आरो हिनजावनि खोथा एसे नांगोन। बिसोर जुदि सानैजों जुदि जायोबा आंबो थांबाय गावबागाव न', आरो आंहाबो थालांबाय इयाव। थारमाने नोङो आं थांबाय, बे मालाय थालांबाय। नेक्स्ट टाइमाव माबा मोनसे जायोबा बिनि दायथ'खौ सोलागोन। फिसाथ' लादों आंलाय उनाव। नङा, नों बेखौ मा जायो? नों बेखौ हाबा खालामबाय नामा? बिनि खाफालाव जे सिन्दुर फोथा दङ, नों बेखौ हाबा खालामबाय नामा? बे सिन्दुर फोथाया सोरनि? सरबगाव जों सानैजों थांदोंमोन। बे सिन्दुर फोथाया सोरनि? ओमफ्राय बे थांनायाव बेयो सिन्दुर थुदोंमोन आरो। बोरायनि। सोर बोरायनि? फाथैलाय फिसा। अब्ला नोङो मालाय फाथैलाय बिसि हिनजावखौनो मानो लाना फैखो? होखारबाय ब्रा बेखौ। बियो बोराय। होखारबाय। नों मा जायो बिनि?
मा जायो आङो नों मा जायो बिनि नों जे बेखौ लाबोबाय नों बिनि मा जायो नोङो ए आं बिनि आमाइनि फिसाजो माबा जाहैबाय मा होनो बेखौ हिनजाव जाहैबाय नोंहा बिसि गिबिखौ नोंहा गारबाय नामा नों बिसि गिबिखौ गाराखै हा गाराखै गाराखैब्ला बेखौ मानो लाना फैखो नोङो आंथ' लाना फैखाना सोरथो लाना फैखो बे फार्स्ट टाइमाव वान देस थाफैदों बेयाव वान दे ओं फिनालियाव ओं वान दे थाफै नालाय ओमफ्राय बेबो ओरै होखारजाबाय ओमफ्राय सेस ओमफ्राय नोङो दायो हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन हा गथ' आङो दा दा गिदिर खोथा होन हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन ओरैनो होनना बुं हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन हा दा आङो औ आं गिबिजों थांसै दे औ ओमफ्राय दा नैबेनि लाइफखौसो नांसिगोन थारमाने नों बेखौ गारनो हाया बेखौ जेनेबा आङो गारनो हायो औ जेनेबा माबोरै गारनो आङो दिनैनिफ्राय जेनेबा गैला रिलेसन जेनेबा बियो गावबा गावनि लाइफखौ खालायनानै जाथोंसै बास ओमफ्राय बिदि आरो आंहा माबा गैला आरोखि नोङो जेनेबा बेखौ लाबोबाय जखन नों बिनि लाइफखौ एसेबाबो नायनांखागोन नायनांगोन। नों माबा मोनसे बिनो हरनांगोन नोङो मिथिबायना आं सानदों बेखौ नोङो लाबोदों होननानै जालदाब नोङो गारनानै हिनजाव गिबिजों थांनानै सिरि थाहैनानै बेबो जानाय नङा औ नोङो दायो नोंनि गोसोआव मा सानदों हिनजाव गिबिजों नों संसार जागोन ना ओरैनो नाटक देखायगोन आं नाटक खालायाखै आं जायखिया बे आंखौबो मोजां मोननाया खासि फैदों एफा गोजाननिफ्राय होसोनानै नाथाय एक्सपिरियेन्स जाय आं बेजों थांनांगौलाय थांगोन फिसाला दंआबो नाथाय नैबेनि लाइफखौसो नायगासिनो अब्ला नों मानोथो लेभेल देखायबाय थादों नोंखौ जों गुवाहाटिनिफ्राय मानो नोंखौ गुवाहाटिनिफ्राय मानो नागिरना फैनांखो जोङो हा गुवाहाटिनिफ्राय जों मानो नागिरना फैनांखो मानो गुवाहाटिनिफ्राय जों मानो जाया लोङा उन्दुनो मोनालासिनो नों मा सोरखौ लाना खारामोन नोङो मोजां खोथालाय नों सोरनि माबाखौ लाना खारामोन नों सोरनि हा फिसालाखौ लाना खारदोंमोन नामा नोङो बोरायनि फिसालाया बोरायजों आंजों दावराव जाबाय थायो नालाय जेनेबा बोराया बोरायथार आरो ओमफ्राय फिसालाया ओमफ्राय दावराव जाबाय थायो नालाय सामफ्रामबो जुमाय लोंनानै ओमफ्राय नों मानो हाबा लायामोन बोरायथारब्ला नों मानो हाबा लायामोन हाबा लायामोन माने मानो हाबा लायामोन नोङो बोरायथारब्ला नों मानो हाबा लायामोन नोङो बोरायबाय थायो जुमाय लोंनानै दावराव दावसि नों मानो हाबा लायामोन नोङो मानो हाबा लायामोन हाबा लायामोन माने आङो थेवबो अनबाय थादों बेखौ जेनेबा आथिंबो बायदों बियो नोङो गारि एक्सिडेन्ट जादों नोङो नोंनि फिसालाखौ नों लाना दोनखादों दा हो दोनखानो माने बेबो जेनेबा मोजां मोनो होननानै ओमफ्राय आं नोंखौ नायगोन बे अनाबालाय आं नोंखौनो लानोसै बिदि होनना बुंबाय नालाय ओमफ्राय नोङो खारनांगौ बेजों नों मा आथिं आखाइ बुफायजोबना दोनगोन आङो मिथिबाय बुजिदो आंजों बारजोब नाङा आथिं आखाइ बुफायजोबना दोनगोन आं दानो मिथिदो हो नों बेबायदिबा खारनांगौ नों बिदिबा फिसाजों खारनांगौ नों बेफोरबायदि फिसाजों खारनांगौ दा बेफोरबायदि फिसाजों खारनांगौ हाला हा नों दा मा सानदों नों बेजों थागोन ना गारगोन नोङो बेजों थागोन ना गारगोन बेखौ खोन्था सिदा खोथा खोन्था नों बेखौ गारनो हागोन ना हाया नों बेखौ गारनो हागोन ना हायो गिबिजों थानो हायो बेनो जाबाय नों बेखौ गारनो हागोन ना हायो आं नों गारनो हाया हा नोंनि हौवाया बे नोंनि हौवालायनो बे माथो नोंखौ गारनो हायो होनबाय नों गारनो हाया दायो हा नों गारनो हागोन ना हाया बेखौ हायो आरो दिनैनिफ्राय बेजों रिलेसन लाबावोबा नोंखौ मा खालामनो मा खालामनो नों बेजों दिनैनिफ्राय रिलेसन लाखिबावगोन नामा नोंनि हिनजाव गिबिजों थागोन थाया गथ' गथाय नों अनगोन ना नों मा होनदों नोङो फिसालाखौ लाना खारखांनानै आरो नों मा होनदों आरो बेखौ नांगौ होनदों नामा नोङो